situng sini buba gerani ima ini mutang situng sini buba gerani mutang awata gelai situng sini buba gerani ima ini mutang situng Sini buba gerani mutang buba gera ayo buba gera ayo lokung greda dibalen जों दिनै जिति प्रमथा पार्टीनि 5th फाउंडेशन डे जों पालायखा दिनै कमलपुर एसेम्बली अंडार पानबुआ बिसिव जों दिनै पार्टीनि फ्लैग की सामान्य विषय जों दिनै जिति प्रमथा पार्टीनि फाउंडेशन डे जों पालाय दंगो ओ पालामानि सालाव जों सानामु जोंगो बासांनि जे एडिसि चंमारि उंनाय ओ चंमारिवो जे प्रमथा पार्टीनि जरा कैंडिडेट उन्नाय बरना कबां को वोट रही जिन तिप्रासानि मान थानि बागै तिप्रासा एकॉर्ड ने कार्यकरी खायानि बागै एवं बुवागान लगरिना बागै कबां को वोट रही तिप्रामथा पार्टी न एडिसि हापांगतेसा आचरना बागै जों जतन कई